दुलाराय बर' फरायसा आफादनि जे 13 बोसोर बैसोनि सिंनि जोलुर बादायलायनाय बे बादायलायनायाव आं बाहागो लादों आरो बेवहाय जिल्ला आफादा 15थि जि खेब बे हाबाफारिखौ खुंबाय आरो बे हाबाफारियाव गोबां जोंनि दखराफोरा बेहाय बाहागो लागोन आरो दिनै गिबि सान आरो बे गिबि सानाव माखासे जि जोंनि गेलेगिरि बिथांमोना गेलेबाय दखराफोरनिफ्राय दा बे गेलेनाय बिथिंखौ दुलाराय बर' फरायसा आफादाबो लादों आरो मिरुआबो बेखौ खुंगोन आरो मिरुआव खुंखांनानै जायफोर मिरुनि गेजेराव बाहागो लागोन जिल्लानिफ्राय बिथांमोनखौ सेलेक्ट खालामनानै जोंनि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि जे मोनसे फुटबल क्लाब बड'फा FC बेवहाय खाबु होनाय जागोन जायनोखि आसाम युथ लिगआव गेलेखांनाय जाबाय सेकेन्ड पजिशनाव दङ आरो आइ लिगआव इन्डियान प्रिमियार लिग जे आन्डार 13 बे गेलेनायनि साखाफाराखौ खालामबाय थानाय जादों दा बे गेलेनाय बिथिङाव जोङो जे नायदों जे बड'फा गेजेरथायारि मावथांखि बिथांखि लानानै जिहेतु बे हाबाफारिखौ लानाय जादों दा बड'फानि मोनसे जे सिमां बा गेरेमसा माहारि दानो नागिरनाय बे गेरेमसा माहारियाव गोबां बिथिङाव जोंहा खामानि मावनांगौ दङ आरो बे गेलेनाय बिथिङाबो मोनसे आरो जोलुर गेलेनाया जोंनि मोनसे माने आंगोनिबो आंगो होननानै बुंजायो मानो होनबा जों बेखौ बयबो मोजां मोनो आरो जों सिगांनिफ्रायनो गेलेबोदों दा नाथाय बेखौ इउनिफर्मलि आरो मोनसे मा होनो दिनैनि समाव केरियार हिसाबै लानो हानायनि खाबु जाबाय जाय केरियारजों गोबां माने आयदायाव बा गोबां बिथिङाव जों खाबु मोनो दिनै साख्रि बाख्रियानो होन बा बहाबा माने गोजौ माने सोलोंथाइ लानाय बिथिङावनो जा बेवहाय जों खाबुखौ मोननो हायो जाय बिथांमोना मोजां गेलेनो हायो बा गेलेगिरि दा बेजों लोगोसे दिनैनि समाव जों बयबो नुदों जे लाइमोनफोरा बिखेखै फरायसाफोरा जौ जुवा ड्राग्सजों गफबनो हमदों आरो बिनिफ्राय जों जुदि उद्धार जानांगौब्ला जों बेखौ जुदि गैया खालामनांगौब्ला जों गावनि ओरैनो थानाय समखौ जाहाथे मोजां खामानियाव बाहायो जेरै गेलेनो मोजां मोनगिरिफोरा गेलेनायाव बाहायनांगोन मोसानो मोजां मोनगिरिफोरा मोसानायाव बेबायदि मेथाइ खननाय लिरनाय बे थुनलाइयारि बिथिङावबो जायफोर मोजां गोसो गुदुं बिथांमोना बेहाय बाहायनांगोन नङाब्ला बे जौ जुवा ड्राग्सआ जोंनि लाइमोनफोरखौ साग्लोबसारगोन आरो बेखौ मनग्लाबगोन दा बिनि थाखायनो बड'फानि जि सिमां बे सिमांखौ जाफुंसारनांगौब्ला उन्दैनिफ्रायनो जोङो जागायनांगोन आरो बेजों जोङो गावनि नामखौल' नङा सासे गेलेगिरिया मोनसे हारिखौ सिनायथि होनो हायो ओनसोलखौ आरो न'खरखौ गायसननो हायो दा बिनि थाखाय जों गोबां बिदिन्थि नुदों जोंहा जमुना बर'मोननिफ्राय लानानै हलिचरन नार्जारि बायदि बायदि गोगोमसार ब्रह्म बिथांमोननिफ्राय लानानै जे गोबां गेलेगिरिफोरा नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव जों बर' हारिनिफ्रायबो जायगा मोनहैबाय दा बिनि थाखायनो उदालगुरि हालामनिफ्रायबो बे जायगाखौ मोनहैनांगोन आरो माखासेया मोनहैनानै दङ आरो जोंनि इयुन जोलैया बे जाहाथे माने गेप जानो मोना बे जाहाथे अरायथा जालाङो गेलेनाय बिथिंथिंबो जोंनि हारिमु बिथिंथिंबो आरो जोंनि थुनलाइयारि बिथिंथिंबो जों जेब्लायबो सांग्राङै माहारिखौ सिबिलांनायाव जाहाथे बयबो बाहागो लागोन हारिखौ माने गेरेमसा माहारि दानायाव बयबो बाहागो लागोन बेखिनि खाबुखौ जाहाथे जों होनो हायो बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारिखौ लानाय जादों जोलुर हान्जा बे माबायदि थासारियाव दं आरो माबायदि आवगायदों दिनैनि बड'फा FC जायखौ जों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा दानानै लाबाय जायफोर दखरा बेन्दोङाव गेलेहैगोन जिल्ला बेन्दोङाव गेलेगासिनो दङ आरो मिरुआव जायफोर गेलेहैगोन बिनिफ्राय जायखौ सायख'दों दा बे बिथिंखौ नायोब्ला मोनसे बड'फा FCआ दिनै मोनसे मोजां आवथायाव दङ आसाम युथ लिगआव गेलेखांबाय बे सेकेन्ड पजिशनाव मोननो हादों आरो दा आइ लिगआव गेलेनायनि मोनसे खाबु दङ दा बेनि थाखायनो बेखौ लानानै जोंहा मोनसे मोजां माने मोनसे सिमां दङ जे बर'फोरनि मोनसे आलादायै बेबायदि फुटबल क्लाब खुलिनानै जाहाथे जोंबो नेसनेल आरो बे इन्टारनेसनेल लेभेलाव जाहाथे खाबु मोनो गेलेनो थाखाय बे खाबुखौ होनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा नाजादों बड'फा FCनि गेजेरजों बड'फा FCआव माबायदि हान्जाया गेलेहैनो खाबु माबायदि गेलेगिरिया खाबु मोनो बे हान्जायाव गेलेनो दा नैबे आन्डार 13आव जायफोर गेलेबाय थायो दा गेलेबाय दङ बिनिफ्रायनो सेलेक्ट जागोन जिल्ला लेभेलनिफ्राय आरो बियो मिरुआव जायफोर गेलेहैगोन बिनिफ्रायनो सायख'नाय जायो दा बिनि थाखायनो गुबुन FCफोरनिख्रुइ जों जुदि नायोब्ला बे स्टेट लेभेलनि मोनसे FC बायदि जानानै दङ आरो मानो होनबा
जोंनि गुबुन गुबुन जिल्लाफोरनिफ्राय बेवहाय बड'फा एफसिआव जे गेलेगिरि बिथांमोनखौ रेजिस्टार खालामनाय जादों। दा बिनि थाखायनो बे बड'फा एफसिआ नट अनलि मोनसे डिस्ट्रिक्टनि कनफाइन जायाखै, दा बियो गासैबो जिथु मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ नायबाय थादों आरो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायनो बे एफसिखौ दानाय जादों। दा बिनि थाखाय गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय बेहाय रेजिस्टार जानानै दं गेलेगिरि बिथांमोना। दा बेयो मोनसे स्टेट लेभेल एफसि जों बुंनो हायो आरो। गेलेनायजों जौगानायथ' जों एसेब्लाबो जों नुदों जे जोंनि ओनसोलाव मोनसे गेलेनायनि बाताबरना जथेस्थ'खिनि चेन्जेस लाबोदों। जोंनि ओनसोलाव मोनसे खौसेथि, मोनसे गोजोन आरो थासारिखौ जुदि लाबोदों होनोब्ला बेखौ आं बुंनो सानो जे बे गेलेनाय नि गेजेरजोंबो जोंनि गेजेराव मोनसे खौसेथि, मोनसे गोजोननि बाताबरन जोंनि गेजेराव फैदों आरो जायनि थाखाय गुबुन गुबुन ओनसोलनि मानसिफ्रा बड'लेण्डआव दिनैहाय माने फैनानै बिजनेस खालामनाय, बेयावहाय माने थानानै खामानि मावनाय, इन एनि माने एंगोल माने बिथांमोना फैनो इच्छा खालामनायफोरखौ जों नुदों आरो। दा बेजों जोङो मोनसे क्लियार मेसेजखौ हरदों जे ओनसोलाव मोनसे माने गोजोन थासारिया फैदों आरो दुरान्ड कापनि गेजेरजों गुबुन गुबुन स्टेटनिफ्राय गुबुन गुबुन ओनसोलफोरनिफ्राय गेलेगिरिफोर फैयो। दा बिथांमोननि गेजेराव मोनसे मोजां मेसेजआ निस्सय माने थांदों, जों हरनो हादों जे बड'लेण्ड ओनसोलाव खोब माने गोजोन आरो खौसेथिनि मोनसे बाताबरना बेवहाय फैबाय आरो बेवहाय जों बयबो जिखुनु समावनो थांनो हायो, सोलिहैनो हायो, थानो हायो, बे बाथ्राफ्रा थांदों आरो बेजों लोगोसे जोंनियाव गेलेनाय दिगखौ जथेस्थ'खिनि सोलायनाय आरो उन्नत फैगोन आं बेखौबो मिजिंथिनाय दङ आरो जायनि थाखाय दिनै जोंनि बड'लेण्ड हालामा बे फुटबलनि थाखाय बा गेलेनायनि थाखाय दिनै भारतनि प्रधान मन्त्रि गेदेमा बिथाङा मन कि बातआवबो जोंनि ओनसोलनि बे फुटबल गेलेनायनि बिखय सारा भारताव बिथाङा माने फोरमायनो गोनां बा फोरमायदों। दा बे जोंनि थाखाय खोब माने गोजोननायनि मोनसे रादाब आरो गोग्गाथाव जे जोंनि ओनसोला गेलेनायनि बिथिंजोंनो सारा भारताव जों मिथिजानाय जनाजात जानो थांगासिनो दं आरो बेखौ जों लांनो नांगोन आरो दिनै माने स्टेट आरो नेसनेल प्लेयार जोंनि गेजेरनिफ्राय गोबांथार ओंखारबाय। आसा खालामदों फैबाय थानाय समाव जोंनि नैबेबायदि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोननि गेजेरजोंनो जोंनि बड'लेण्ड हालामा, बर' जाथिया स्टेट आरो नेसनेलल' नङा इन्टारनेसनेल लेभेलावबो मोनसे सिनायथिखौ गायसनहैनो हागोनखौ जोङो मिजिंथियो।